हेल' लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरबावनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ जाहैबाय लिसु फिथाइ जानो नागिरदों आरोना, बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनोसै होननानै भिडिअ लाबोबावबाय। नायफालांनो हागोन आंजों लोगोसे लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बरिया जानो, दिनाबो गरम नालाय दिनैहाय लिसुखौ जानानै एसे थान्दा मोनहोनोसै। इन्टारेस्टार जानो। जाफैबावदो नों जालाया? नै गुफुर आरामनो। फिथाइयानो सोर सोर जानो लुबैदों कमेन्ट्सफ्राव एसे फोरमायहरदो। नै इन्टारेस्टार जानो, इन्टारेस्टआनो जुग गैया। माबाया दा लायगोन नांगौ, टाइम जायाखै दाबो, गरमानो बारा। मोसौखौ खाहैबावाखैसोदां बियो। दोस्लायबाय। आइया माथो गेसाव नोगोर दङ नै। बेगरालाय फिसा फिसा, गेसावानो बोरै जायो। जायाखै आंहा। बेबायदि बेदर फिसानो बिदिसो मोननांगौ। बेलाय नै रेडि रिदांल' नै फिथाइफ्रा माबायदि जानाय जा। बिदि मोननांगौ नै। बिदि फिसा फिसा मोजां नाया, गेसाव थाया बारा बेगर फिसाया। आइया जों खान्थाल जाहैबावनोसैसो। खान्थाल अबावहाय? सिनावहाय मा ओंख्रि लाबोयो? मिगे माबाया बरिया जानो। जासिनांगौ दिनै जिरनानै। गोबावथारसैमोन नालाय, बोसोरसेयाव खेबसेल' जानाय जायो। बोसोरसेयाव खेबसेल' जानाय जायो नालाय जासिनांगौ दिनै लिसु फिथाइ। आराम दोनलायनानै जाखाबाय सियारावहाय।
दिनैनि भिडिअआ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो लोगोफोर।